खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 6 एप्रिल सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। बेफार फालांगि खालामनायाव मुलाम्फा जानो हागौ। गोसोआ जोबोरैनो रंजाखांगोन। मोजां सान। बृष राशि। गोजान लामा दावबायनो मोननो हागौ। रंजाखुसिनि सान जागोन। मिथुन राशि। समाजनि मोजां हाबा मावनो हागोन। बयजोंबो अनसायजागोन। मोजां सान। कर्कट राशि। गावनि आंगोजों मानिबा जाहोनाव नांलायनांनो हागौ। दुखुनि सान जागोन। सिंह राशि। गोसोनि साननाय हनायफोरा जाफुंसार जानो हागौ। गोसोखौ जोबोरैनो गोजोननाय मोनगोन। कन्या राशि। गोरोन्थि हाबा मावनो लानायाव लोगोआ नोंथांखौ रैखा खालामनो हागौ। मोजां सान जागोन। तुला राशि। रांखावरिनि बिथिङाव गोग्लैसोनो हागौ। नखराव गिदिर जेंना सोमजिनो हागौ। गाज्रि सान। वृश्चिक राशि। नोंथांनि थांखिफोरा फेलें थांनो हागौ। दुखु दाहाजोंनो साना बारलांनो हागौ। धनु राशि। देहायाव जानाय बेरामफोरा जोबस्रांलांनो हागौ। सावस्रिखौ जोबोरैनो गाहाम मोनगोन। मकर राशि। नोंथांनि गथ'आ माबा गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ। गथ'खौ लाना जिंगासिनांनो हागौ। कुम्भ राशि। मोननो लुगैनाय मुवा बेसादखौ मोननो हागौ। मोजां सान जागोन। मीन राशि। मोजां मोनलायनायनि गेजेराव नागारलायनो हागौ। गोसोआ बायफ्लेनो हागौ। गाज्रि सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां! नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, एसिपि पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेभिं, सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।